पेटिसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै UPPL खालामनानै जेबो लाब जानाय नङा BPFआवनो थानानै BPFआनो मोजां देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र खालामथोंसैल'। साबास हेलो लोगोफोर आंनि बे YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन मोनसे बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनानै चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै। आरो दा सोलिफुगासिनो दं जोंनि BTR बा BTC ओनसोलाव राजनितिनि मेला मोनसेबाय। गुबुन मोनसे पार्टिया गुबुन मोनसे पार्टिनि मानसिफोरखौ हाबफैनाय माबालायनाय माने पार्टि सोलायनायनि माखासे गोबां भिडिअ दा ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ। दा नै मैयासो जानानै थांनाय हाग्रामा महिलारी बिथाङा बाथौ रिजर्टआव जाय गुबुन पार्टिनि मावथि हान्जाफोरखौ गावनि पार्टियाव हाबफैनायनि भिडिअ देखायदों बेयावबो गोबां मानसिफोर नुदों। दा राजनितिया जेब्लासिम इलेक्शन जाया बे गेजेराव बेबायदिनो सोलायबाय थागोन आरो बेयाव मा एजेन्डा लायो उननि समावबो मोनथिनो हागोन। नाथाय बे मैयानि भिडिअआ मोनसे बिराद मैखोम खोथा जाय इमोसनेला जोंनि बर'नि साफ्रोमबो मानसिनाव हाबनानै दं बे खोथाखौ बुंदों बियो कि BTR सरकारा UPPL जाय पार्टिया BTR एकर्डनि समाव एक्स NDBफोरखौ लानानै जाय एकर्ड खालामनानै BTR खौ एग्रिमेन्ट खालामदोंमोन दिनै बै जायफोरजों एग्रिमेन्ट खालामनानै BTR खौ लाबोदोंमोन बै सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारी सारमोन आरो एक्स NDBनि माखासे जाय जेलफोराव हाबनानै दं बेफोरखौ बख'यैनि सायाव होनदों कि गावनि BPF पार्टिया जुदि आवगायाव देरहानानै फैयोब्ला माने बख'गोन होननानै आरो गावनाव गोहो दं होननानै बुंदों। दा इलेक्शन समाव गोबां माने पाब्लिकखौ लुबायनो थाखाय खोथाफोरखौ बुङो नाथाय देरहाखांनायनि उनाव बेफोर माखासे इम्पर्टेन्ट टपिक जाय एजेन्डा बिसोर लायो बेखौ बावहैयो आरो बेजों लोगोसे आं बेयाव बुंनो सानदों जोंनि हाग्रामा महिलारी बिथांखौ कि जुदि इयुनाव जुदि नोंनि पार्टिया जुदि देरहानानै जोंनि BTC बा BTR एरियायाव फैयोब्ला आं नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ बुंनानै रिक्वेस्ट खालामगोन कि नोंनि पार्टी थानाय समाव जे खना खना जायगायाव जाय BPF पार्टिनि केम्प बानायनानै दोनदोंमोन बेबायदि केम्प बानायनानै दादों जाहाथे बेबायदि केम्प बानायनानै दोनोब्ला उन्दै उन्दै गथ'फोरा बे फ्रियाव जानानै माखासे गावनि बेसेन गोसा माने जिउखौ खहा खालामो आरो मावनो रोङै बायदि जालाङो। दा बेबायदि खालामलायनाङा। नों हारिनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला निस्सय जोंनि बर'नि माखासे बयबो जेसेबांखि दा नोंनि बेरेखायानो जाथों माने नोंजों सापर्टआव होगोन आरो मेइनलि जाय जोंनि दा BTR ओनसोलाव बा बर' माहारियाव मोनसे इमोसनेल जाय टाच दङ बेनो जाहैबाय जोंनि मानगोनां रन्जन दैमारी सार जाय जेलाव दं बेखौ बयबो बख'जानो लुबैयो। दा बेखौ बख'नो हायोब्लानो माने जोंनि जाथिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर देरहानाय जागोन होननानै आंल' नङा जोंनि बर'नि गासिबो मानसिफ्रानो बेखौ लुबैजोबगोन दा आरो बेयाव बुंबावदों कि UPPL पार्टिया सरकार सालायनो हायैनि थाखाय सालायनो रोङैनि थाखायनो माखासे BJP आरो UPPLनि 600निबो बारा मावथि हान्जाफोरा BPFआव हाबफैगासिनो दं होननानै। दा बाथ्राया सैथोआ मा बेखौथ' जों गोथौयै साननो हाया मानि थाखाय BPF पार्टियाव हाबफैदों जानो हागौ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दा UPPL पार्टिनि सोलिबोनाय ओमफ्राय जा रायजोआव नुनो मोनदों जेराव बिक्रम दैमारियाव जेराव कन्ट्रेक्टफोरनि मामलायाव साख्रि सोनायनि मामलायाव गोबां खोथाफोरखौ बुंगासिनो दं। बे बाथ्राया नंगौ सैथोबो जानो हागौ बेनि थाखायनो बुंदों। दा हाग्रामा महिलारिया मा बुंदों खोनासं। दिनै चिरां जिल्लानि बाथौ अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम UPPL आरो BJPनि गोबां लिडार आरो कर्मिफ्रा जोंनि BPF हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै UPPLआनो जा बा सोरबा कंग्रेस मथथे BTC ओनसोलाव माने UPPL सरकारादि
इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बियो दिनैनिल' खोथा नङा आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा मथथे बेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों आरो गाव दिनै सेरेमनियेलि दिनै जयनिं लाग्रोबाय आरो बेबायदिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि बेहाबो गोबां मावथिफोर दङ बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों मथथे आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों आरो माखासे कंग्रेसनि दं कृषक मुक्ति संग्रामनि दं आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। मथथे बियो जाहैबाय इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज' खालामनो हायाखै जायनि थाखाय बे इउपिपिएल बा लाब गैया सरकार सालायनो हाया बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों बेखौ जों नुबाय। दिनै गोबां प्रग्राम दंबावो फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन बेवहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन बेवहायबो बेखिनि खोथा। एक्स एनडिएफबि माने बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन एक्स एनडिएफबि मानसि बिथांमोनहा सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार बिथांमोनहा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा। बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ बेफोरबादि माखासे बिथांमोनहा बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन आरो जोंहा साहस दं जेलावनो था बा केसानो जा बेखौ उइद्र खालामनो हायो। सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा। सार नुनो मोनदों बिजेपिया मोनसे शक्तिशाली दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो नाथाय बिथांमोननि खुरुमा दिनै मानो हाबफैनो गोनां जादों? नङा आं बुंदों बिजेपिया मानो बिपिएफआव हाबखो बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै। इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदा मोनाखै गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। लकसभा निर्बाचननि थाखाय माबोरै साखाफारा जागोन? लकसभाया मे मासाव जागोन। बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै बेनो दाबो दं एखे आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां जों देरहागोन।